हेलौ लोगोफोर नै जोंहा मा जाया जोंहा हायथ'आ हारसिं मा जाबाय दं जाम फिसा जाम मैयानिफ्रायनो जाम जागासिनो बे जामखौ हानगासिनो हायथ'आ हाननो नायाखौ बुस्थुआनो गोजौद्राय मोनद्रायजोब्बाय मा होनदो टेस्टि जानो नागिरदों गोदैनो सुनानै गोदैनो उरायजोबो इयो हायाव नांजोबोबा ओंखायनो हामलां जालांजोब्बाय गुड इभिनिं लोगोफोर नै बेलासिनि हायथ'बा हारसिं जाम जाखो आंबो जानाय र' ओरै लांफैनाय ओइ दे जामानो गैया दिनै सुनाय हासुं सुबाय दं मा थैबाय दं दा माथो नै जामाखोना जों दा जानोसै बायदि जाबाय मा दिन गोदै जादों हासेब नायखो हा हासानि गोसो हरु हरु जाम बेखौलाय जायनो मेनो नुगोन आरो जाम फिसा खोन्थावा नामा जों लादों थांनो सानलां ओमफ्राय केमेराखौ गिदिंनानै थांसै सागाल आया लान्थि गस्ला खुलिना जादों गोदै jangan itu harus deh tahu tak saya itu tahu saya Mari. Ini. Dari kantor dan aku dagang kok. Dari blok lah, dari bay ra thuộc bay dâm giải này ăn cả. Chân khỏi được. Xong rồi vậy dâm, tôi xong dâm rồi vậy đang cái xong rồi vậy. Logofer, kusia, alu, kusia sang alu. Mentah, si nama gua. Ya. Mana nanti?